बेरायहैना लाबोबासो मोजां जागौमोन ना। Hey guys, welcome back to my channel and another vlog. So thank you so much. 62,000 subscriber complete जाबाय। सानथामोनो बुंनानै नि मैया आनथामोनो बुंनानै होदोंमोन सासेखौ बेरायनो लांगोन होननानै गामियाव। जोङो दिनै नर्मेल vlog बानायगोन। ओमफ्राय दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेरायनो लांनो थागोन। जों नायनोसै फार्स्ट अबेयाव बेरायनाय जायो। जायखिजाया गामियाव आरोना। ओमफ्राय गामिनिफ्रायसो उनाव लांगिना थांनाय मानाय बेफोरथ' जाखागोनानो ना। खिन्थु मास मोनसे जालांबाय बारलांबाय बेरायाखैमोन ना। दिनै बेरायहैदोंसै। So thank you so much. 62,000 subscribers जानायनि आरो सोरबा साबसक्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय। मारि गालांबाय थायो। मानो फांना गालाङो? आं सिखारनायनि सायावनो सानफ्रामबो गावआ सिखारबाय थायोना ओमफ्राय दरजाखौ फांनानै गालांबाय थायो। मा मोनबाय थाखो अखाया? माबे बेलेग? एबेदे मिलायब्रा ओमफ्राय एबेदे उल्टा पुल्टा एबेनि मोनसे अ बा बेखौनोथ' होनदों आङो एबेनि मोनसेदो मिलायो आमा मिथिथे पापुलाखौ लागायदो एबे मोनसेदो मिलायो ओमफ्राय बिसोरनि सोनायाबो जायाखै बेसरा माने ओंखाम जादों जाया बिनिफ्राय हा दे बुलाय दाखालि हाबानिफ्राय जा थाम्फै जादोंना नै थाम्फै बुथारग्राया ओइ गोलैजोबगोन So guys दिनैसो फार्स्ट टाइम ओंखारदों थांनो नै रेडि जानानै थाखाबाय दा जोङो दखानाव थांग्रोगोन दखानाव थांनानै जोङो अबेयाव थांगोन होनबाथाय मादै लानानै थांदोंसै दखानाव थांना फैग्रोनि बेनिफ्राय सानाबो नै दोबैबायानो सानना ला बारा गैला So जों दखानाव थांग्रोदोंसै बेनिफ्राय मादै मोननाव बेरायना फैदोंसै बेजों थांगोन फार्स्ट टाइमाव ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव बेजों थांगोन जों अके लाजि हांबा जना दं नामा मा खालामगोन मा मागोन जादों खोमा जानाया So guys जों न'आव मोनफैबाय दखाननिफ्राय नै आया दं मादै मानो थांदो मादै लागानायाव थाङाखैनो मानो थाङासै ओइ जा दखानावसो थांदों आरो बेरायना फै थांनानै फै नोंसा मादै लानानै थांनो नोंखौ बहुत मानसिफोरानो मोजां मोनोब्रा ना सोर आइखौ मोजां मोनो कमेन्ट खालामनानै बुंहरलाय नों मिन्थियाना फरायनो रोङाना आंनि एबा दिनै फराय होगोन आं जायनि नङा आङो सोरबा नोंनि नामाव कमेन्ट खालामगोन ना होमबाथाय सब फरायजोबनानै होगोन आं नोंनि सिगाङाव दिनै बेनिखायनो जायफोर आइखौ मोजां मोनो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आं गासैखौबो आइनि खोथा जोबगोन नोंसोरनि कमेन्ट लिरना हरनायफोरखौ ना 60,000 2,000 जाबाय साबसक्राइबारा दाखालि 60,000 जासिगोन होनदोंमोन ना ओमफ्राय दा मायाव थांनो मादै लानानै थांनि होमबा ओइ सासेया नेगासिनो दं मिसल मोनजानानै खुसिथार आलु दोनो गुंग्राय गलायलायदोंमोन मानसिया मानानायाव थाङाबाथाय सानथिं माथिं थांनांगौ नामा दिनै ओरैखायनो बा रोङोथ' आरोथ' दिनैसो फार्स्ट मोनदों हाबा जानानै गामि बेरायहैनो थाखाय दा बेजा लोखि मन्दिर दं ओमफ्राय बेजाय दंबावो बैजों थांबावनांगौ मादैमोन बे लोखि मन्दिरफ्रा आं भिडिअ देखायबाय थायोमोन ना बेरायहैना लाबोबासो मोजां जागौमोन ना आइनि असे बिनानाव मादै जिरायगोनफ्रा दिनैसो गामि नुदो बास्रा जोबाबो जोबानो जोंनि गामिया लांहिन एरियानि सबसे गिदिर गामि जोंनि ना इजा लांहिन एरियायाव ओमफ्राय आरो मोनसे बेलेग दङ होमबाबो गोजान जायो जायखिजाया जोंनि एरियायाव आरो लांहिननि जोंनि इजा साइडनियाव लांहिननि सानजा साइडआव जोंनि गामियानो सबसे देरसिन 100 गरनि बारा दंना Tipu Natma Tommy Vide Areza dongbuyo Sebatara Selabor hazo होनना बुङोब्रा बेखौ ओइ जोंहानि बे मोनसे गिदिर नुदोंना मोनसे गिदिर नुदोंना बेखौ बारनानै इजा साइडआव जोंहानि हा दंमोन इजा साइडआव
Ay be गिदिर नुदों ना बिनि ओरै माजाय मोननानै गय बागान नायनो फैदों र' हा अ माथाय थमकु मोजाङानो हाय दिनैसो बाहेराव फैनो मोनदों ना मास मोनसे न' सिङाव थानो मोननानै जायोथ' जायो खुसेरबो दं माथो जि बोरैबाबा मोजांसो नुदों आंहा फट' साफायनो दे रिल्स बानायनो दे फेसबुकाव होनो माबा इन्सटाग्रामाव होनो मोनानायनि बेयो ओंखाम ओंख्रि बेयावनो ओंखाम संनो नागिरदों बाहेराव ना ओंखाम संग्रायानो गैला बास्रा नायै नोंथारा ओमफ्राय दा नों मा संदों ओंखाम ना ओंख्रि संदों नों ओंखाम ओमफ्राय बेखौ सोर संदों ते ओमफ्राय जेबो सङाखै बेनायाव मानो सङाखै होमबा गेसजों ओंख्रि संसिगोन आरो दा रिमजिमदो आंदो दं मोनानि ओमफ्राय रायलायनाया आंनि माग्रासो थांगासिनो थाङो आंनि रायलायनाया इनिसो थांगासिनो सासेनिसो माग्रासो जागासिनो दहायफोरनिखौबो ना गामिथ' बेरायना फैबाय एबार माय बेरायनो बावनो गोसो लांहिन मा लायगोन नोंलाय दख'ना नांगौ दख'ना बिनाय जाबायानो वा लिमजिमनो सोला आया हाथाया नोंनो दख'ना नोंनो गस्ला लंपेन्ट So guys, दिनैनि बे भिडिअखौ बारा गोबाव खालामला थेंक इउ सो माच नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर जुदि दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबाथाय थाबैनो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ सो माच